Mabani gari solai sebelah sekarang halal. Tangan lalai hide. Hey guys, Khulumbai nongthangmonखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो बे गारिखौ बिराद सिगांनिफ्रायनो सालायनो सानबाय थानानै दङमोन, बाट दिनैसिम आं सालायनो मोनफेराखै। आं दिनैहाय बे गारिखौ सालायथारगोन आरोना, आरो नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामनो सानदों आंनि एक्सपिरियेन्सखौ। सालायनो लुगैसोबाय आङो, सालायनो लुगैसोबाय आङो। नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो आं नैबे गारिखौ सालायनो नागिरदों, आदैया होथाराले। आं हरलाय साबिखौ बाङाय खेबसे सालायगोनलै होफिनगोन नायलाय थाव सोना होगोन नांबा। खेबसे सालायगोनलै होफिनगोन नायलाय थाव सोना होगोन नांबा। थाव सोना होगोनलै खेबसे सालायनो हरना उन्दुनासो थाबाय नायलाय बाबा। आदै खेबसे सालायनो हरलाय साबिया प्लिज प्लिज। नाङालै प्लिज नाङालै। माने फिसा बोरायखौ माने गोदाव सोराव ना। खेबसेल' सालायगोन ना, खेबसेल' सालायगोन। आरे यार आं दासो स्कुटि सालायना फैबाय, आंखौ रोङासो सानखो ना माखौ हर खेबसे सालायनो। इदि गारिखौ सालायफेराखै अनो खेबसे सालायनो। इदि गारिखौ सालायफेराखै अनो खेबसे सालायनो। सिलायावल' लागोनलै थाव सोना होगोनलै 1000नि साला हर जल्दि सालायनायनोलै माबायसा मोनो। सालायना फैयो बे गारिखौ गोदाव सोराव। है बिराद मोजांलै बेसे लानाया बे गारिया। हरनानै साबिखौ खेबसे स्कुटि बायसि नङा देलाय। आरे नों मा जाबाय अ माबा स्टार्टबो होलायलायनांगौ। No, बे गारिखौनो आंनो होनो बाथारो ना होमबा। दे आंनिया जायो। आं हारसिंसो सालायो बेखौ। बोराय मानसि हारसिं सालायना फैग्रासो। हायालै नोङो मा स्टार्ट जालायलायो बेलाय गारिखौनो सलायनो होनबासो माबा स्टार्ट जायाखाबाय आं दिनै स्टार्ट जाया होननानै। अबे गांसेखौ आर'नाइखौ बेलेग लांफिन ना मायदो। आं बिदिनो स्टार्ट जाया, गोदान लांफिनगोन। स्टार्ट जाया बेखायनो गिनानै माने रावनोबो होआ गारिखौनो गोबाव स्टार्ट खालामनानै थाङो आङो। मानसिया थैथारसै जल्दि फै होनबाबो नोंनि गारिखौ मानसिया थैलायलांगोन मिथिबाय दा। थैगोन थोरो बेखौ हमजाफाया। जाहांबाय दे जाहांबाय ब्रेक माबाखौ हमजा माने ना ब्रेक हमबाय। Oh my god! जाहांबायमोनलै गोसो होनागा बेटारि दाउन ना मा होनगोन बिदिखौ। इलाय जाबाय दा नुलाय आइथिंखौलाय माने बुखारना होयो आरोलाय। स्टार्ट जाबाय आंना गैयि मानसिनो मा खालामनो इमान फैसा मोनो नोङो करिश्मा मोनसे बाइक बायना इमान फैसा मोनो नोङो करिश्मा मोनसे बाइक बायना
Ih, isi kapan jabai? Ini saya makan apa nanti? Kapan jadi? Deh. Dukia manci thono जों आदै. उपाय गैया इखौनो लानाङो. माथो जालाय गारले रुसिनलाय. जानायाव हले जाया लामा ससेयावबो दे हमाखो गथ'आलाय दुगैगासिनो नामा ने गाइस सोरबाफोर लोमजाना थाबाबाबो बे गारिखौ लांनो हानाय नङा मिथिबायना ओरैबायसा गोबाव लायो आंबा महा थांना महा फैयो इदिनो स्टार्ट जानायानो बेसेबां गोबाव देले खेबसेबाबो सलायनायनो ओइ सलाय ओइलाय जाबाय दे माबानि गारि सलायसोलै मानसिखौ आं हालालै थांनांलालै हैदो बैदि माबा गारि मा होनोथाय बेटारिनिसो ना मानिसो बैदियालै ले सासे अ बैदि मैगं बेफारि होलायना मैगं फानग्रा बेफार मानसि लायना गारि गोदान लाबाय 50 लाखनि गारि गोदान लाबाय आं इखौनो सालायदो र' आरो खेबसे स्टार्टआ बन्द जादों माने ओइ माबायानो बायबाय नामा बायाखै दे अब्ला मादिमोनलाय अबदि खैज्लांमोन औ जाबाय ओइ जायाखैलै दे आरो गोसागा आं थांनायखौ लाफैनो हमलाय अ दे मोजां सलायदो बिमादैनि नोलाय गामिनि थावस'
बेटारियानो देम जालायबायना बेकानि सेकानि लेवारा बेटारि गोदान बायनानैसो सोलायनानैसो थांनांगो सोलायखायाखैनो गोदाननिफ्राय खनसेबो जानो मिथिया खैफोर जाखायो गोदाननिफ्राय खनसेबो सोलायाखै बायो बबेयाव बे साइडनि दखाना इसान लागा न'आव मोनफैबाय दायो न'आव हाबनोसै Wow guys, गोसोआ गोजोनबाय दिनै बे गारिखौ सलायनानै आदैनो आङो 10 थाखा होनसै सेरेब लोंनो बे गारिखौ सलायनो होनायनि थाखाय क्या बोला तूने आदैनो आङो 10 थाखा होनसै सेरेब लोंनो बे गारिखौ सलायनो होनायनि थाखाय बबे सिङाव नाय दे मिनिबावा दे Hey, minala. Teruslah. Cara mana mabaya mencipkai yang ke? Mana nih? So, nasihat kamu mau berapa? Arzu mai kedua ada ya pas besar sampai karena ya. Arzu mai kedua ada ya pas besar sampai karena ya. Mini lah ya. Zumai kedua ada ya pas besar sampai karena ya. Jangan bayar, dengar. Muriah. Ini, lah, nak hazard ni. Khui sự bé thế nào? Đây giờ người ATM hay phu sai điều nó phải đưa rồi đó. Bên này giờ bé orang tahu na dân nia. Sai dah juga, sai điều nó phải đưa. Đại dương ở ra không bay để dương dài này để gede có hàng sinh ra để lên kita naik kan ro gede dương cô lên dấu phổi và biểu hóa dài mình nó lại biểu hóa dần thằng nó gitu nama này bây giờ mình xin ngồi hay dương giả vậy thế và đặc biểu hóa gede này kêu lại bé birat fैसा मोनो ना मालाय दखानफोरखौ गोदोर खामलांबाय मालाय इमान फिसा दखान होयोमोन नै इयावहा ओमफ्राय दा नाय मालाय इमान मोजां खामबाय चावमिन नों इयाव जानो गोथाव मोनो ना मोना मार गोथाव ना सिगांनिफ्रायनो जों इयावनो जाखायोना आयु मोनफैबाय गाइस मेंबाय गारि सलायनानै दिनै सानसे Mutrai daya, tak senang menfibet. Oke lah, hana rung lah mata. Oke lah, habai, oke lah habai caya. Nah, Micha. Oh iya, ondon lah. Oke, oka halai guys, man kong.